बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जाय भाइस चेन्सेलरा माने बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोसोम दागो फोनांबाय कलंकित आरो दुरासारि बे भाइस चेन्सेलर होखारनायनि थाखाय बेखौ बिनिफ्राय होखारहरनांगौनि थाखाय जोंनि आन्दोलना सोलिगासिनो दङ बे सोलिगोन कुनु कारनाव बन्द जाया नैथि बाथ्राया जाहैबाय जे करापसन आरो एक्यूज थानाय बिनि नायक लाइसाम लाब्दु सिं बे लाब्दु सिंनि होखारनायनि थाखाय जिखिनि हाबाफारि लाबाय थादों आरो बे समाव राजभवननि मीरकान्ति चौधुरिया दुर्नीतिनि महानायक लाब्दु सिंखौ बासायनायनि थाखाय जि खामानि मावदों बेखौ जोङो सोंखारियो आरो मीरकान्ति चौधुरिखौ जोङो गोख्रों रावजों जोङो खावलायदों जे कुनु कारनाव बड'लेण्ड बिरोधी आसाम बिरोधी बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा फरायसुलि बिरोधी हाबाफारियाव बिथाङा जाहाथे बाहागो दालाथों बेखायनो जोङो बिथांखौ गोख्रों रावजों लास्टसिम वार्निं होदों थामथि बाथ्राया जाहैबाय जे जि माने साथाम हाई लेभेल इनक्वायरि कमिटि जे गायसनदोंमोन बिनि जि प्रतिवेदन रिकमेन्डेशना मा जाखो बिनि रिकमेन्डेशना दिनैसिम मानो पाब्लिक जायासै बे रिकमेन्डेशना बे कमिटिखौ राजभवना लाब्दु सिंखौ बासायनो थाखाय दादोंमोन ना लाब्दु सिंखौ होखारनो थाखाय दादोंमोन जोंनि बे थोंजों राजभवननिसिम जि प्रश्न बेखायनो सीएम भिजिलेन्सखौ जों खावलायदों लाब्दु सिंखौ एरेस्ट खालामनांगौ सासे भिसिया बेलाव थानानै माबायदि भिसि जाबाय थानो हायो बे जोंनि सिदा सिदि जोंनि कुइसन आरो बेखायनो सीएम भिजिलेन्सआव जिहेतु बिथाङा एक्यूज आरो गुवाहाटी महामान्य आदालतनिफ्राय बिथाङा उच्चतम न्यायालयनिफ्राय बिथाङा जिहेतु माने बेल लानानै दङ बे बेलखौ बोखारनो थाखाय आसाम सरकारनि पाब्लिक प्रसिकिउटरा जि कन्डिशन लगायदोंमोन जि कन्डिशनाव बिथांनो बेल होदोंमोन बे कन्डिशनखौ उठायनांगौ आरो माने अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ बिथांनि बेलखौ केन्सेल खालामनानै होनांगौ बे जोंनि दाबि आरो आसामनि मुख्य माने जाय गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार अफ आसामखौ जों खावलायदों बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ बिथांखौ बिनिफ्राय रिमुभ खालामनांगौ जेब्लासिम बे खामानिया जाया जोंनि दाबिखौ सरकारा मानिनानै लाया गिबि मन्त्रिया जोंजों खेबनै सावरायबाय 29 आगस्टआव बिथाङा जोंनो खोथा होबाय सीएम भिजिलेन्सनि जाय एन्टि करापसननि इनचार्ज बिथांखौ बुंदों जे नोंथाङा चार्जशिटखौ हाइकर्टआव जमा होदो प्रसिकिउसननि सेंसनखौ थाबनो लादो बिथाङा अलरेडि राजभवनाव प्रसिकिउसननि थाखाय लेटार लिरबाय राजभवना प्रसिकिउसन बिथांखौ बिथांनि आइननि प्रक्रियाखौ लाब्दु सिंनि सायाव जि आइननि एक्सन प्रक्रिया जानांगौ बिनि थाखाय जि प्रसिकिउसन सेंसन नांगौ बेखौ दाबो हराखै कारना जाबाय राजभवना गणतान्त्रिक आरो संबिधानिक मोनसे अनुष्ठान जानानै संबिधान आरो गणतान्त्रिक बिरोधी खामानि मावगासिनो दङ राजभवना बयनिबो थाखाय राजभवना गणतान्त्रिक संबिधानिक कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड होनांगौ किन्तु राजभवना कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड होआबासिनो राजभवना सासे मानसि बासायनायनि थाखाय खामानि मावबाय थादों दा बेखायनो जों बुंदों फैबाय थानाय समाव राजभवन गेराव नेशनेल हाइवे ब्लकेट आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि इनडिफिनिट पिरियडनि थाखाय बन्द खालामनो जोङो बाध्य जागोन आरो गिबि मन्त्रि बिथाङा जोंनो खोथा होदों जिकुनु बिनिमयाव लाब्दु सिंआ एरेस्ट जागोन जेलाव थांनांगोन किन्तु माब्ला टाइमा माब्ला दा बेखायनो जोङो गाबोनो गिबि मन्त्रिया क'क्राझाराव फैगोन होननानै जों खोनादों जों मिथिदों आरो बिथाङा सरकारि हाबाफारि लानानै फैगोन होननानै जों मिथिदों दा बेखायनो गाबोनो एबसुनि मोनसे टीमा मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ लाब्दु सिंनि इमिडियेट एरेस्टनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै जोङो बिथांनिसिम दाबि दैखांगोन दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बर्ड अफ फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन
दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बर्डआव दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बर्डआव फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बर्डआव हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बर्डआव गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बर्डआव हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।